दिनै जोहोलाव सोमला बसुमतारीनि 22थि थैनाय सान थामहिनबा उदखारि बेरेखा सान मख'जाथावदि जोहोलाव सोमला बसुमतारीया मोनसे समनि एबसुनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन नाथाय मोनसे समाव गावजों गाव बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि जानायजों जोहोलाव सोमला बसुमतारीया जेबो दाय गैयालासे दुखुनांथावै अबथिरा जिउ गोमानाङो थारैनो नोंथांमोना खोनानानै गोसोआव गोजांस्रिउ मोनदोंना बर' हारिनि जारिमिना मा एसे खास्रि बिस्रि जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो उदखारि बेरेखा सान महरै फालिबोदों बेबायदिनो दिनैबो चिरां जिल्ला बासुगाव गयबारि गामिनि जोहोलाव सोमला बसुमतारीनि पार्कआव 22थि जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सानखौ माहारियारि आफाद एबसुआ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों हाबाफारि बायदियैनो आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ लोगोसे जोहोलाव सोमला बसुमतारीनो बिबार बावजेनदों जोहोलाव सोमला बसुमतारीनि अनजालि बिसि बानुमति बसुमतारीया बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिटिआरनि एम रनजित बसुमतारी एमएलए जयन्त बसुमतारी बिटिआरनि एमसिएलए माधव चन्द्र सेत्रीजों लोगोसे गोबां मानगोनां आलासिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि जोहोलाव सोमला बसुमतारी सासे दाद गोसोनि आरो राफोद माने सिन्तानि व्यक्ति आरो माहारिबाद माहारियाव गणतान्त्रिक मोनसे थासारि फैनांगौ आरो माहारिखौ हिंसा गैयै मोनसे थासारिनि गेजेरजों बर' हारिनि गासै मोनथाय अधिकारफोरखौ लानानै थांना थानायनि मोनसे आदर्श बिथाङा दानायनि थाखाय एबसुनि आफादगिरि जाना थानाय समाव आरो एबसुनि गुबुन गुबुन समाव सोमावसारनायनि हाबाफारि मावबोदों आरो 1992 मायथाइनि दिनैनि सानाव बिथाङा खौ जिउ फोजोबनाय जादों आरो बिथांनि जि माने मुंख्लं जानाय बा जिउ जोबनो गोनां जानाय बे थासारिया जोंनि हारिनि थाखाय खास्रि बिस्रि थासारिमोन जोंनि गेजेराव मोनसे हारि नाङैनो समाज नाङैनो मोनसे आदर्शनि मोनसे गोरोबलायि आरो बेयाव जि मोनसे गणतान्त्रिक आरो मोनसे हाथियार लानानै सोमावसारनायनि मोनसे सौग्रावलायनाया फैयाखै न'आव फैदोंमोन दिनै बे थासारिया गैलिया दा बै जि थासारियाव सोमला बसुमतारी बिथाङा मुंख्लं जानो गोनां जाबाय थैनो गोनां जाबाय बे थासारिखौनो जोबथा जाथाय बा जोबथा थासारि हिसाबै जाहाथे उनाव आरो बेबायदि थासारि दाफैथों आरो बियो हारिनि खहा लाबोगोन बेबायदि मोनसे सान्थौ आरो सिन्ताजों उदखारि बेरेखा सान बे जाथायखौ जोङो माने अपोज खालामनानै बे जाथायखौ जाहाथे उनाव जाया बेखौ गैया खालामनो थाखाय बे उदखारि बेरेखा सानखौ जों फालिबोदों दिनै जोहोलाव सोमला बसुमतारीनि 22थि थैनाय सान बा मुंख्लं सान आरो बे सानखौ जोङो जेब्लाबो उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोदों जोहोलाव सोमला बसुमतारीनि जिखिनि माहारिनि सायाव हाबा मावनाय बिथांनि माहारि अननाय माहारिनि थाखाय थैस' थांस' गावखौ बावसोमनाय बे गासैबो बिथिंखौ गोजोर खालामनानै बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथाङा गासै उदखारि हाबानि बेरेखायै बिथाङा मोनसे स्ल'गान होदोंमोन हिंसानि हेंथायै स्ल'गान होदोंमोन आरो बेबायदि मोनसे दाद गोसोनि सासे जि दैदेनगिरि बिथांनि बे आदर्शखौ जों अराय फोथांना लाखिनांगोन आरो जोंनि इयुन जोलैया मिथिनांगोन बिथांनि जिउ जारिमिनखौ फरायनांगोन आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौबो आं खावलायदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबि मोनब्रै हानजा एबसु इउबिपिआव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे सान्थि परिबेस गोजोना दिनै गायसनजाबाय आरो गोजोननि गेजेरजों मोनसे गोदान जों सरकार मोननो हाबाय आरो बे सरकारा जौगानायनि हाबाफारि मावगासिनो दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसननिबो खामानि बिथांमोना बिबान लानानै बिबान रुजुना मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय सरकारजों नारसिननाय सावरायनाय आरो गासैबो स्ट्रेटेजिखौ जों लागासिनो दङ दा बिनि गेजेरावबो दिनै समाजाव मानसि लांखारनाय उन्दै बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामनाय माखासे हिंसा ड्राग्स जौ जुवा दाबो दङ बेआइनि अस्त्र लानानै गुलि गावलुंनाय दाबि धमखि होनाय फैसा खांनाय बेबायदि थासारिखौ जों गोदानै सोमजिनाय नुनो मोन्दों दा गासै बेबायदि बेआइनि आरो समाज बेरेखा हाबाखौ जोङो मालाबाबो जोङो प्रसय होनाङा आरो जों बेखौ हेंथा खालामो जों बेखौ अपोज खालामो दा बेखायनो बर' हारियाव हाथियार सोमावसारनायनि आन्दलना जोबथ'बाय किन्तु हारियाव गोदानै जिफोर थासारि सोमजिनो नागिरदों बे जि सान्थौ आरो सिन्ता
बेखौ जों गैया खालामनांगोन आरो बेबो मोनसे उदखारि खामानि होननानै जों बुंनो सानो दा बेखायनो समाजा जयै हारिया जयै गसंथानानै गोग्गो समाज आरो मोजां समाज दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन आं बेखौ खावलायबाय सावगारि आखिनाय बादायलायनाय मानि थाखाय लानाय जादों सावगारि आखिनाय आथिखालाव जोंनि क्लाइमेट चेन्ज माने जि जलबायु परिबर्तन होनना बुङो मिथिंगायारि जि सोलायनायनि थाखाय बांद्राय अखा हानायनि बानपानि जादों खरां जादों रानस्रावदों आरो गरा खुरखानाय हा गिसिखानायनिफ्राय लानानै दैमा दैसाफ्रा लोमसावनानै जोंनि गोबां मानसिया माने गाज्रि थासारियाव गोलैनांदों दा बेखायनो जोङो जोंनि फंबाय बिनानावमोना दानि थासारिखौ जाहाथे बुजियो बेखायनो जों दिनै सावगारि एरनाय क्लाइमेट चेन्जनि सायाव जों लादों गोजोन्थों आसाम सरकार सोलोंथाइ बिफाननि जिखिनि इडुकेसन बाव थाखो द' आरो थाखो बा बेनिफ्राय कम्पालसारि इंलिस सानखान्थि आरो लोगोसेनो 6.3 बेयाव बर' बिजोंनो जिखिनि अफिस सरकारि खालामो बेयाव लेहेमा माखासे खामानि मावनाय आरो खालामा होननाय सरकारि बेफोरनि खेथ्रआव नोंथांमोना मा सिन्थाथार आरो माबायदि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनाया सरकारनि बिबान आरो बिथांमोना मावफुङाबासिनो बेखौ खारग'नो हाया 6.3 जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटार दङ बेखौ मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनदों आरो गोदानै सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामला होनना बुंनायनि बिनि उद्देश्यआ मा आरो बेयाव जोंनि जि 6.3नि दफाखौ बिथांमोना इनक्लुड खालामदों ना एक्सक्लुड खालामदों बिनि सायाव जों स्पष्टीकरन नागिरदों सरकारनिसिम आरो जों खुनु कारनाव कमप्रमाइज खालामा एसामिस बा बर' मिडियाम मादार टां मिडियामाव क्लास 3निफ्राय इंराजि मेथ्स आरो साइन्सखौ जि जाबसिननो नागिरनाय जे हाबाफारि बेखौ लानानै बर' थुनलाइ आफाद एबसु जों सावरायदों जों बिटिआर सरकारजोंबो सावरायगोन आरो आसाम साहित्य सभा आसाम फरायसा आफाद आसु बिथांमोनजोंबो जों सावरायगोन आरो बेयाव जोंनि मादार टां मिडियाम बा बर' बिमानि रावा बा मिडियामा खहा जानो हानाय जायखिजाया थासारिखौ जों मालाबा गनाया आरो बिनि थाखाय जोङो सरकारजों जि लेभेलाव जि पर्यायाव जोङो जेरैबायदि हाबा मावनांगौ आर्गुमेन्ट होनांगौ जों बिनि थाखाय हाबा मावगोन गोजोन्थों नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360